बिराद गोलोमबाय लोगोफोर नै ओरैबायदि गोलोमबाय जिखि जाया लोगोफोर नै आं दिनै आंनि बे रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आरो लोगोसे नै ताला मारिबाय आं दरखौ थ' आं बबाव थांनो नागिरदों थ' ताला मारिनाय साबिखौ बिबोनाङा नै बबाव लागोन बबाव नों गावनि लंपेन्ट सिपियाव जा आराम सोनानै लाखाबाय थ' नै आंना मैथ्रु फिथाइ बिफाङा बायदोंमोन ना थ' बे माखासे मैथ्रु फिथाइखौनो आङो दायो दखानाव फानहैनोसै लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोंनि फिसा भकतपारा सकखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै मैगं फाननाय सकखौ थ' नै दायो बिबोनाङा माने मैथ्रु फिथाइखौ स्कुटियाव दैखांबाय थ' नै आराम दैखांनानै लाबाय थ' जों थांनोसै लहानि गेटखौ मारिलायबाय लोगोफोर गुबुना मारिनो हाया जों न'नि साथामासो मारिनो हायो आंनि बोराय फिसाला आं गुबुना माने जोंनि दरजा बिराद खाथ्राना मारिनो हाया थ' नै थांनोसै लोगोफोर स्कुटि लाना बिराद सान्दुं मा खालामगोन आरो मैथ्रुखौ जाजोबनोबो हायाना एफा बुरजा थ' बिनि थाखायनो गरमब्लाबो दाउ आदार होखांनानै माने दै सै पुरा होखाबाय दायो 11ता जाबाय लोगोफोर बिराद सान्दुं थांनोसै नै लानानै थांनोसै माने थांगासिनो दङ लोगोफोर दसेब्लानो मोनहैनोसै आंजों लोगोसे मैगं फाननो थांनोसै थ'दो मोनफैबाय लोगोफोर नै बे फंबायनोनो आङो मैगंफोरखौ होफैयो आरो जिखुनु मैगं फाननोब्लाथाय बे फंबायनो होफैयो थ' नै दायो सुनोसै बिबोनाङा जा आराम दा सुखानोसै आरो बरियासे सुबाय लोगोफोर 14 केजि जादो दै मोजां नुवाखै स्पस्ट फैयाखै नामाथाय 14 केजि एसे बारा बेखौ आं हमला थ' 14 केजि लासिगोन आरो ओमफ्राय बिबोनांखौ माने बे फंबाया एदावदों नोंनो आरामसे दायो लाबोखाबायबो जेला माने दखानाव एसे साजायनानै होदो कास्टमारफ्रा साजायनानै दोनोब्ला मोजां नुयोब्ला थाब थाब बायगोन होननानै माने बिबोनांखौ बुंदों आरो बेबायदि खस्थ' खालामना होनायनि थाखाय धन्यबाद माने देग्लायनो मा बुङो बैनाय सासे मोजां मोनथोंसै होननानै बिबोनांखौ माने एदावदों आरो बिबोनाङा बिराद सादा सिदा जिखौनो थोनो बेखौनो मावोना थ' दखानिनो नै बिबोनाङाबो साजायनानै होबाय थ' दखानिया फंबाया बेखौनो एदावनानै मिनिदों आरो लोगोफोर फाननानै मोनबाय नै फैसा बिनिफ्राय मोननायजोंनो आङो माखासे एसे मैगंबो लाबाय आरो गाइखेर लाबाय नै बुंदों आरो मैथ्रु फिथाइ फाननानै गाइखेर लोंसिगोन दानाबा बायद'आ होननानै आंखौ बै फंबाया एदावदों आरो लोगोफोर थ' नै बेवहाय माने जोंना दासो आइजोफ्राबो माने मोनाबिलि समावहाय दखान जयो थ' सासे सानै फैबायानो बे सासेयाबो पारमानेन्ट आरो दानि आं मैथ्रु फिथाइ फाननाय फंबायाबो पारमानेन्ट दखान जोंना भकतपारायाव बिनिफ्राय फानखांनानै दायो नै गब आदै सासेनियाव माने दिनै साहा लोंनोसै गरमब्लाबो होननानै थांबाय बिनिफ्राय नै गबजा फिथा जाबाय पुरि गांसे लाबाय ओमफ्राय जाबाय आदैखौ एदावबाय थादों बिराद स्पेसियेल गोथाव साहा फुदुंनानै होदो नों बिराद मोजां गाइखेर भरा होननानै आदैखौ माने एदावबाय थादों आरो आं नै बिबोनाङाबो जाबाय एकदम सानैदों गरमब्लाबो जागोन दिनै साहा लोंगोन होननानैनो माने हटेलाव जबाय आरो जोंनालाय आरो चौका फिसा दखान थ' बे आदैमोननि दखानावनो लोंनो लुगैयोब्ला साहा मोनाबिलि समाव बा बेबायदिनो फुं समाव थाङोब्लाथाय जोङो साहा लोंखायो आरो बे आदैनि दखानावनो बेलायनै आदैया बुंदों बब नोंनो एफा एकदम गाइखेर गोजा फुदुंनानै होयोब्ला लाब थागोन ना होननानै आदैयाबो एदावदों आरो ओमफ्राय बे सासे आदैयाबो खामानि मावो बे आदैजोंनो माने बिसोर सानैखौबो आं आदै जायो थ' सानैजोंनो दखानखौ सलायो आरो थ' बैयो जाबाय अरहनमोननि दखान अरहनमोननि अपोजिटावनो आरो आदैनि दखाना थ' अरहना दिनै नै दखानाव गैया बिमाया हारसिंसो दङ थ' अरहनमोननि दखानखौबो एसे खोन्थाबाय बिनिफ्राय लोगोफोर आङो दायो न'आव सफैबाय थ' थोरसि सुनाय माबाया साबोना आंहा जोब्बायमोन नालाय थ' मैथ्रु फिथाइ फाननानै फैसा मोननायजों बे साबोनखौनो लाबोबाय बिनिफ्राय मैगंबो एसे लाबोबाय पेपार लाबोबाय दै बिराद गरम लोगोफोर बिराद गरम ओरैबायदि गरम नायलाय गरमब्लाबो दायो ओंखाम जानोसै उखैबाय 1ता जाबाय
दायो नै बेथिं भल आलु दालि लाबाय ओमफ्राय बिलाहि सावनानै आरामसे बाथोन बानायनानै लाबाय दाउदै दैनै रुनानै लाबाय थाइखुमुबो लाबाय केसा बुट लाबाय थ' जि टेस्टि जाखादो आंना नै फानलु सामब्राम गुफुर सावनानै बिलाहि सावनानै सामब्राम गोथां हाख'नानै थाव गोथां एसे होनानै माने मोजांसे बाथोनखौ बानायबाय आङो थ' ओरैबायदि टेस्टि जाखादो आरो गरमजोंथ' आरो थाइखुमुखौ माने ओरैबायदि मोजां मोनखायो आरो गरमाव बिराद थान्दानो जानो मोजां मोनो आरो फ्रिजआव दोननाय एकदम थान्दा थाइखुमुआ थ' लोगोफोर एकदम गरम सरम जानोसै संनानै दोनलांखादोंमोन नालाय बिराद ओंखाम उखैबाय साहा लोंना फैदोंब्लाबो आरो बे बाथोनानो एसे ओंखामखौ उखैसिन होदों मोदोमनायजों बिराद टेस्टि जाखादों बिराद गोथाव जाबाय आं लोगोफोर केसा बुटखौबो लाबाय गरमाव माने ओरैबायदि गोथावनो गावनो संनानै दोनलांनाय जाबाय नै टेस्टि बरिया बे बिलाहि बाथोनजोंनो जानो हागौमोन बिराद गोथाव मोनदों थ' थेवब्लाबो बायदिसिना संना लाबाय नालाय गासैखौबो जानांगौ नङा होमबा थ' जाबाय थाबाय आरो नै लोगोफोर लुगैदों नामा नोंथांमोना आंनि जानायखौ नोंथांमोननोबो लुगैदोंब्ला बिदि बानायनानै जादो थ' जाखांनानै नै एकदम गय जालायबाय लोगोफोर गरमजों आं फाथै लायाखै दै गय गोजासो जादों इमान गरम माने हाथारला ओरैबायदि गरम दा एकदम एटा जाबायना ओरैबायदि सान्दुं आरो फानलुआ ओरैबायदि आलुबाय बाथोना जि टेस्टि खुगा गुस्थि आलु जोब्बाय लोगोफोर एकदम माबायदि जे माने गोथाव मोननानै जाबाय इस दा दसे रेस्ट लानोसै दसे रेस्ट लानानै आरो दाउनि फारसे थांनांगोन थ' दोनबाय लोगोफोर।